हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडियो लानानै फैबाय साख्रिनि आपडेटनि भिडियोखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय बेयो इंडियन कोस्ट गार्डनि साख्रि बेखौ आंनि वेबसाइट bodoinfo.com बेहाय अलरेडि होखादों नोंथांमोना गोसोब्ला आंनि वेबसाइटआव थांनानैबो नायनो हागोन bodoinfo.com वेबसाइटआव थाङोब्ला बेबायदि नुजागोन बेबायदि नुयोब्ला डाइरेक्ट इंडियन कोस्ट गार्ड रिक्रुटमेंट 2020 आव क्लिक खालामना होयोब्लानो जाबाय बेहायनो क्लिक खालामना होयोब्ला फुल डिटेल्सखौ मोनजोबगोन जों जुदि नायोब्ला बेखौ अलरेडि बुंखाबाय आं इंडियन कोस्ट गार्डनि 2021 नि बेचनि जागोन बेयो पोस्टनि नामा नाभिक डोमेस्टिक ब्रांच होनना बुंदों बेहाय अलरेडि लिरना खादों आं गासिखौबो बर'आवनो लिरना होदों दे जाहाथे नोंथांमोना बुजिनायाव जेबो प्रब्लेम जाया एप्लाइखौ अनलाइनसो खालामनो नांगोन होनना बुंदों माने एप्लाइआ अफलाइन जानाय नङा अनलि अनलाइन जागोन वेबसाइटनि गेजेरजों नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन एप्लाइनि लास्ट डेटआ 7 डिसेम्बर होनना बुंदों 7 डिसेम्बरनि गेजेराव नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो नांथारगोन दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय अनलि माने सप्तासेल' थायोले बेयो दिनैनिफ्राय 7 डिसेम्बरनि गेजेराव नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन गासै जितु पोस्टफोर वेकेन्सिस दङ 50 टा गासै मासिया 50 टा दङ जों जुदि एडुकेशन क्वालिफिकेशनखौ नायोब्ला एडुकेशन क्वालिफिकेशना मेट्रिक पास जानांगोन मेट्रिक पासआ माने मेट्रिकखौ 50% मार्कजों पास जायोब्लासो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन सो क्लियर खालामना होबाय आं मेट्रिकआव माने 50% मार्क्स मोननो नांथारगोन दे जुदि मेट्रिकआव 50% मार्क्स मोना खमावनो बेखौ माने एप्लाइ खालामनो हानाय नङा नोंथांमोना जों जुदि एज लिमिटखौ नायोब्ला एजआ 18 निफ्राय 22 इयार्ससिम होदों नाथाय जोंनि एसटिफोरा 5 इयार्सनि एक्सट्रा माने एज रिलेक्सेसन मोनबावो तो बे हिसाबै नायोब्ला 18 निफ्राय जोंनि एसटिफोरा 18 निफ्राय 27 नि गेजेरावबा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन माने जोंनि बर'फोरा 18 निफ्राय 27 इयार्सनि गेजेराव मेट्रिकआव 50% मार्क्स मोननाय दङब्ला बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन टोटल 50 टा वेकेन्सिस दङ सैलारिखौ नायोब्ला 50 सैलारिया 21,700 मोनगोन होनना फर्स्ट बेसिक पे बिनि उनाव माने एक्सट्रा जितु एलाउन्स थायोना सो बेफोरखौबो मोनगोन होनना प्रमोशननि उनाव 47,600 जागोन होनना आरो लोगोसे जानाय लोंनाय गाननाय जोमनाय आरो बोसोराव 45 डेजनि छुट्टी मोनगोन आरो लोगोसे 8 डेजनि 9 साननि माने केजुअल लिभबो मोनगोन होनना बेनि उनाव फार्स्टआव एग्जाम जाग्रोगोन एग्जामा कलकातायाव जागोन सो आसामनिफ्रा कलकातायावसो एग्जामखौ होनो थांनो नांगोन दे माने गुबुन अपसन गैया अनलि माने एग्जामा कलकातायावसो जागोन जोंनि आसामनिफोरनि थाखाय माब्रै एप्लाइ खालामनांगौ होनना बुंला बे एप्लाइनि लिंकफोरखौ आं गासैखौबो बे भिडियोनि डेसक्रिप्शनाव होजोबगोन माने डाइरेक्ट बे वेबसाइटआव थांगोन दे नोंथांमोना नै बेहाय नायनो हायो joinindiancoastguard.gov.in बे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन आरो एप्लाइ खालामनाय समाव नोंनि जितु फट'आ 10 निफ्राय 40 KB नि गेजेराव जानांगोन आरो लोगोसे नोंनि जितु सिगनेचारा 10 निफ्राय 30 KB नि आन्डारनि जानो नांगोन अनलाइन एप्लाइनि स्टार्टिं डेटखौथ' अलरेडि बुंखाबाय नोंथांमोननो 30 नभेम्बरनिफ्राय दिनैनिफ्राय आरो लास्ट डेटआ 7 डिसेम्बर बेलासिनि 5 बाजिसिमनि गेजेराव नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनांगोन एडमिट कार्डखौ नोंथांमोना 19 डिसेम्बरनिफ्राय 25 डिसेम्बरनि गेजेराव डाउनलड खालामनो हागोन होनना बुंदों इम्पर्टेन्ट लिंक बेयो इम्पर्टेन्ट लिंकखौ आं बुंखादों बे जितु एप्लाइ खालामनायनि लिंक बेवहाय जुदि नोंथाङा माने एप्लाइ खालामनो गोसोब्ला बे एप्लाइ खालामनायनि लिंकआव नैबेयाव थुना होना नोंथाङा कालार माने गोथां कालारजों सो बेहाय क्लिक खालामना होयोब्लानो डाइरेक्ट एप्लाइनि लिंकआव मोनहैखागोन नोंथांमोना माने बिथांमोननि जितु अफिशियेल वेबसाइट बेहाय मोनहैखागोन आरो अफिशियेल जितु नटिफिकेशन बेखौ जुदि डाउनलड खालामनो गोसोब्ला बेयाव थुना होना जितु कालार नुदों नोंथांमोना बेहाय क्लिक खालामना होयोब्लानो डाइरेक्ट अफिशियेल नटिफिकेशना डाउनलड जाखागोन तो अलरेडि बुंखादों आं फार्स्टआवनो एग्जाम जाग्रोगोन एग्जामा कलकातायावसो जागोन जोंनि आसामनिफोरा माने गुबुन जितु आसामाव एग्जामा जानाय नङा गुवाहाटीफोराव बेफोरबायदि एग्जाम जानाय नङा बेयो अनलि कलकातायावसो जागोन एग्जामा बिनि उनाव एग्जामखौ पास खालामोब्ला आनजादखौ पास खालामनायनि उनाव फिजिकेल एग्जामिनेशन जागोन फिजिकेलखौ पास खालामोब्ला डाइरेक्ट उनाव मेडिकेल एग्जाम जागोन मेडिकेलनि उनाव डाइरेक्ट मेरिट लिस्ट ओंखारखागोन सो फिजिकेलाव 1.6 किलोमिटार खारनांगोन 7 मिनिट्सनि टाइम होदों बिनि उनाव 20 टा उठक बैठक खालामनो नांगोन आरो 10 टाइम्स 10 बार पुशआप खालामना माने दिन्थिनो हानो नांगोन फिजिकेलाव सो फिजिकेल पास जायोब्ला डाइरेक्ट मेडिकेल जाखागोन सो मेडिकेलनि उनाव माने लोगो जाया आरोना मेडिकेलनि थाखाय आरो एक्सट्रा लिंहरबावगोन बिथांमोना मेडिकेलाव पास जायोबाथ' आरो डाइरेक्ट मेरिट लिस्ट तो क्लियर खालामना होबाय नोंथांमोननो आं बे वेबसाइट बा बे डाइरेक्ट लिंकखौ आं नोंथांमोननो बे भिडियोनि डेसक्रिप्शनाव होगोन डेसक्रिप्शनाव थांनानै नायब्लानो जाबाय माने नोंथांमोना खनसेयावनो माने मोननै लिंकखौ अलरेडि होनाया माने पसिबल जानाय नङा बेनि थाखायनो आं आंनि वेबसाइटनि लिंकखौ होगोन नोंथांमोना बेहाय थांनानै बेहाय थुना हो होननाय अपसन दङ ना तो बेहाय क्लिक खालामना होयोब्लानो नोंथांनि गोसो बायदि एप्लाइआव थुनो माने थांनो गोसो ना अफिशियेल नटिफिकेशनाव थांनो गोसो नोंथांमोना थांनानै डाइरेक्ट नायनो हागोन सो दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडियोखौ नायना मोजां मोनबाय जुदि भिडियोखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामना होयोब्लानो जाबाय थैंक यू फॉर वाचिंग।